लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल नै दायो लोगोफोर आङो बलांगुरियाव थांगासिनो आरोना नोंथांमोना सोरबा मिथिया आरोना जोंनि जायगानिनो ओमफ्राय आङो बेवहाय माने कम्पिउटार सेन्टाराव थांगोन आरोना दिनै आङो कम्पिउटारनि एडमिसन लाफिननो नागिरदों लोगोफोर सिगाङाव लादोंमोन आङो ओमफ्राय आङो माने एग्जाम होआखै आरोना डिप्ल'मा गैया स' ओंखायनो आं गोदान लाफिनसै आरो नोंथांमोना भिडिअ खोनालांबाय था दायो नै आङो थाबायनानै फैदों आरोना खाथिखा नालाय जोंनि जायगायावनो ओमफ्राय माने अनारा माने जोंनि लोगो मिसानो आरोना आं मिसजोंनो लानोसै आरोना खाथियावनो गोजानावबो थांनो हाला जाहैबाय नालाय बिराद सान्दुं दाबो लोगोफोर बेलासिलायबाय 5ता 5:30 जालायबाय आरोना नै जि मोजां दं लामाखौ लोगोफोर मोनसिगोन आङो दखानखौ लोगोफोर नोंथांमोनाबो सोरबा लानो गोसोबा माने खबर लानो हागोन आरोना आङो मा होनो पस्टारखौहाय स्क्रिनाव होना होगोन लोगोफोर खबर लानो हागोन खाथिनिया सोरबा लानो गोसोबा आरो ओमफ्रायहाय मा होनो जुदि एडमिसनखौ 16,000 माने फुरा होखायोबा आरो खेबसेनो बोसोरसेनि ओमफ्राय कम्पिउटार फ्रि मोनफागोन आरोना गंसे नोंथांमोना सोरबा गोसो दंबा खबर हरबानो जाबाय आरो आङोथ' कम्पिउटारखौ नांलायला आंना माने लेपटप गंसे दंखायो नालाय स' ओंखायनो आङो ओरैनो सिम्पोलखौनो लानोसै आरोना 8,000नि बारा नङा kalau kita lagi jalan meja jangan main dong, main naik gila, ya, ada yang mau